हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय गोबाव सान जाबायमोन नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायैया तो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नाजादों तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जोङो दायो दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों मोनसे बुस्थु लायनो तो जोंहा नै ड्राइभारा बिथाङा रेडि जाबाय दा थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय मा बुस्थु लाबोयो नुलांबाय थागोन नोंथांमोनाबो तो चलो हाँ ये रहा हम निकल गए हुए अबे ओंखारबाय तो थांनोसै मा मोनो लाना फैनि जों फैयै फैयै मोनफैबायानो जायगा तो आरो माहाय नांगौ बे दुब्लिखौ बारबानो मोनसिगोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम लामाया एसे गाज्रि तो गामिनि दुब्लि आरो मा खालामनो गामिनि दुब्लि गामिनि लामा बिदिनो आरो उपाय गैया तो नायलांबाय था नोंथांमोना आरोलाय खानायलाय आरोलाय तो सिङाव हाबबोबाय बाहेरनिफ्राय देखायग्रोनि बेलाय बेथिंगालि फिसारियाव हांखो दं बेनिफ्राय थिग बाहेरनिफ्राय देखायनि तो बेलाय बेयावहा थायो थारमाने जन्त्रपातिफ्रा बेयाव दं बाहेरनिफ्राय देखायग्रोदो बेलाय बे मोनसे फिसारि दं मस्त गिदिर ओमफ्राय बे मस्त फिसारियावबो दाउ हांखोफ्रा माने गादि लायो तो बेलाय बेवहाय माखासे माने दाउ फिसा दङ तो बेलाय दाउ फिसाफ्रा बेनो सिंनिफ्राय नायनोसै बर सिंनिफ्राय तो नायलांबाय था नोंथांमोना सिंनिफ्राय नायगोन बर आरो बेलाय बे मोनसे हांखोनि बे जायगाया हांखोनि बेनिफ्राय दायो सिङाव हाबनोसै दाउखौ मैसो हरगोन नामालै गेरान्टि गैयालै दाउखौ मैबो हरनो हागौ बेलाय सिं सिं फायरावबो मासे नुबाय ओमफ्राय नायना ला नोंथांमोना बेलाय बेफोर माखासे दाउ दङ नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना आरो खाननैसो उनाव जानो हागोन बेलाय बेवहाय दङ बेथिंगालि दङ टटेल माखासे मानि दङ लाइट दङ हराव फायबा नोंथांमोना रिथि रिथा लाइटनि सोरां नुगोन तो बेबायदिनो माने सासे बेकार लाइमोना गावनि लाइफखौ माने दैदेनलांनो हायो बेफोरबायदि फिसा फिसौ खामानि मावनानै नै बेफोरबायदिनो सोलिलांनो हायो तो नायना लानो हागोन नोंथांमोना तो फार्म सिंनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिबाय हानायमानिखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मिथिला जुदि मोजां मोनदों लाइक खालामना हो बेनो बारा गिदिर जागा नाङा नोंथांमोना नायना लानो हागोन बेनो फिसाके थेलेब लेब आरो बेथिंगालैनिया बे हांखोनि ओमफ्राय हांखोनि थाखाय साइडआव जेनेबा हाखर बा हाखर गैयाबाबो जावनानै होनो हागोन बैलाय जावना होनाय दङ बेलाय तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओमफ्राय जुदि चेनेलाव नोंथाङा गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां ओमफ्राय मा बुंनो आरोना बेनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जै बर' हारिनि जै बाय बाय।